दाफैथोना कमिउनिटी गाहे नायफैनोबो थाबायब्रा खोथा जामोन होल' नाङा रिसार्च एमबि गैला आंना बाल इटा 100 माबा जाबाय खननै जाबाय 1.5 GB जाबाय ओमफ्राय इटा जानो सिदा थांदो थ'इखि खनसेबाबो इनो हाय माराबरिया माराबरिया ए 39 38 मानो टाइमसी बेसां घन्टा फैदों फाइथ्राबा माबा सुने जागोनब्रा जों सिख्लाफोरनो सिख्लाफोरना थायो दरजा करि खामना हो नै दिनैसो लाइट फैबाय आयौ दोनै कामेरा एसे खामलाय गला मा युदों दोनबाय थायो दासो लाइक हरदो खासे हेल' गाइस देगोन मा खबरब्रा हाय हेल' ओंखाम जाबाय नामा नोंथांमोना फुजा नायबाय नामा खोन्थाहरदो हावलि अ गोजान माबा लांफा जागौमोन लाय अबेनि नोंथाङा खोन्थाहरदो शेयार खालामना होलाय मा खबर ओइ क'क्राझारनि सोनोबा नोंसिना हावलि सुरत फुजा जायाखै नामा राज फुजा नाय मबाइल खिथिसाबलाय नामा बेटारिल' होमबालाय जुना जादोंनो जोब्बाय नामा जोंनियाथ' जोबाखै दंबावसोयो बाक्सायाव जोबाखैनो दाबो अबेयावबा जासोदो जोंथ' नायनो थांनो मोनाखै नापायदों कालिसनि जावदों माने अ गोसोमदो जादोंसो होनदो जादों दयनो होनखांबाय दसमखौ माने आंना खांख्राया थाबाथाय नै दाख्लैखौनो बिदोंमोन खोमा माइलाय माबा लानो खर' बिदि गोजान अबेबा मोनसेयाव फैसा दंमोन र' दोङो माबा थाइबा खुस्रांनो नागिरदोंमोन आं फैसा खोनथिलायाखैलै इसोर हाय माने बेल थाखो कमेन्ट गासिनो नायबाय थादों होननायखौ जावदों गैला थांबाय सोरबा लाइक हरदो खेबसे इनहरदो दसे माबाना होनो दासो फैबाय मोसानांगो मोसालाय खेबसे मोसा बागुरुम्बा फुजा नायनो थांनो मोनैनि गाबना बोरै जादोंमाखै नामा बिमायानो एगारहराखै होनबा मोजांसो मोनदों नों नुजायाखै खावसे नुजाब्रा नांगौ नामा नांगौबा सिंगेल जादों आंबो सिंगेल नङानो आं दाबो लायाखै नाथाय जि लेथ्रा खोनायोमोन बबेनि नोंसोर बाक्सा बरमाखौथ' सिनायखायो नोंसोरो बरमा खाथि जायो आरोना आंनो एमबिसो नांगोन र' बाल नों आयौ होनाखै आङो जोब्बा खांख्राइ बबाव गोमाबायलै हाय हेल' होनदों सोरबा साथा फैबाय बाल हाय हेल' आंनिखौसो नायदो दस' मा खबर नोंना मायो एमएस बड' 4K नामा
MS बड' दहायनो खोन्थायासै दासो नों नायदो ना नों नायाखै मोखांखौ माइसि गोदोर नुदों सोरनि गोदोरसिन आंना गथासिनखा नोंनिया गोथाव आंनिया गोलाव स्कुलाव थाङा जोङो ओरैनो थाबाय थादो जम्बल बर' जयमल बर' आइ माबानि माइकेल लाइनखौ आं माबा खालामनो MS बड'फोरके मा ओंख्रि जायामोन जाथ'वाखै आङो मा जाखो खोन्था जाबाय जानाय आलु इसानाव कबि इसानाव जानाय माने सवाबिन माने लाइनखौ खोमोरदो आं बासोदो नों मा ओंख्रि जाखो खोन्थादो दा मा बुङो गोसो दङ सल' खोन्थाखौनो आं बेलेगसो खनदो दा खांख्राय नागिरलाय खांख्राइखौ फख्रियावसो माबा दुब्लियावसो नोंहालाय नागिरहैनांसिगोन खानाय खेब्रासो खानायखौ खेबो नोंनि लग्राव बुङो दोङो मिथियालै गाइस कमेन्ट खालाम बेसमोन बिदिबा रायलायनोसै सिरि जायो MS बड'फोरके नोंसा आदा नामा बे आदा जायो जोंहानि आंनि आदा जायो बिनि गिबथै जायो फिसा जायो आं खांख्राय नागिरदोंमोनलै खैलिखो आं लेटार मस्त आं हरगोन खादो दे हराखै हे मा खालामखो दा एख' नोङो खालामाखै मैया बिदि जाबाय थादो नोंसिनि क'क्राझाराव बेरायनो थांगौमोनलै लांफैलाय जोंखौ माबासे बरमासे मा नागिरहैदो नोंनियाव ओमफ्राय आं जाम्पार गुफुर गलाखौ सुगोन दे साफा सुना हो जि बुलो बुलो गानो आंनाव स्टेटास होनानै नायदो खोमा मा जाखो दुखुनिसो हरबाय माथो MS बड'फोरकेहा लांफायनो हाला खोमाखौ सानद्राय जायो जेबो नङा आं ओरैनोसो होनखादों माने जेरै नोंसोरबो जोंनि बाक्सायाव दा फैनो लुगैयो जोंबो बिदिनो थांनो लुगैयो आरोना मालायनि डिस्ट्रिक्टआव उपाय गैया ओरैनो थांनो बे गाइसमोन कमेन्ट खालाम बिदि मोनथो मोनथोबा बोरैबा जायो बोरलै खिबाय थानो जायो टाइमावनो जायाखै आं सनेस्वर बर' सियायबायसो उन्दुनो ओंखारदो दासो उनथिदो बेसोरा सनेस्वर बर'आ माबासो खोमायो बल'आ बलगा नोंगो आंनियाव स्टेटास होदोंबा नायखाबाय आरो फैबाय एमबि थाङोलै नायनो बायो इसोरो भिडिअ जायाखै दाबो आंनि भिडिअखौ नाया नामा नोंसोरो नोंनि चेनेलखौ दिनैसो नुदों आं माने दा नायगोन र' साबसक्राइब खालामगोन हरलाय साबसक्राइब खालाम नोंनि चेनेलखौ हरलाय नायनो होदो बेसे शेयार खालामना होलाय आदा माबा आदा हरलाय मबाइलखौनो हरला आदाया लाना थांबाय मोनसेखौ आंनिखौ बेबिनि ना
नोंनिया बेनो ना सिनि नामा MS Bodo Porke र' नायनि साबस्क्राइब खालामनिलाय बि बेखौ थुनाङा मा गावनो पाकें नायदो मायबा जालागोन दा बेनो र'लै बेनो सोरबालाय भिडिअ फैदों र' नायनि दे आङो गाइसनो इंस्टास नायदो साबस्क्राइब करते इदिनो जोंखा मामोन नोंनि नामा MS Bodo Porke Bodo Porke MS Bodo सोरबा प्रमोद बुंनायानो हेलौ आब' दाउदैमोन हेलौ आगै दाउदै दाउदै गला Bodo Porke आरो प्रमोद फैखादो दसनो बेनो प्रमोद ना सोरबा नुवाखै र' नेट नाङाखै इन्डिभिजुवेल बेनो ना नोंनि चेनेला दे साबस्क्राइब खालामसै आया माने आंना मबाइला बारा चार्ज गैया आरोना फुंनिफ्रायनो नायै ओइ क्रास ओइ क्रासनो सोर खासेया क्रास दाउदैया इनिस नामा सोर प्रमोदलै केमेरामेन Cameraman studies focus karo. Oi, keras nengkeun kadi. Like kadi. Oh, nोंनिखौ subscribe खालामबायमोन आं. Promote lah. Nonton lah. Rasanya ada. Oh, bita mas status mana ya? Komen kalam, komen. Share kan mana nih YouTube? नायलाय जायो ना जाया नाय मा होनखो बानायनाया नायलाय जायो ना जाया बानायनाया नायनो र' जायो दे जादो दे गिदिर खालामनानै tambah tanah suruh kupres lagi नायगोन दे आं केमेरा गोखां देखायनो इलाय इनो मा आरो आं इखौनो सानखादोंमोन सोरलै बि सलिउसन खामानिखौ माथो रावबो कमेन्टबो हरा नायनानै थाबाय थायो दे दाउदै होननायनिफ्राय सिनायनो हाखादोंमोन आं प्रमोद आं माने इखो दाउलासो नांगौमोन आं इखो सानाखैमोन cewek nutuhin gahe ओहो इनो नायलाय जायोना जाया होनदो खानो जों हो दाउला दा दाउदैसो मालाय
मेसेजखौ डिलिट खालामफिनदो ना डिलिट क्यों करता है बे क्रासालाय बोरो आं लाजियो क्रासानो नुजा क्रासा नोंना बिराद लाजियो आरोना माखौ लाजियो मिथिया बे माखौ लाजियो आं खिन्थु लाजियानो खासियानो आंखौ लाजियो सोरबा नयन मा इउटि खबर मा खबर आब'मोन क्रासा मोजां दोङो बिदिनो गेजेरावनो मोजांबो नङा गाज्रिबो नङा गेजेरावनो आरोना नन वाइट बियो आंनि वाट्सएप माबानि गोजा खोमादों लोगोफोर लिंहरो इखो वाट्सएपआव थांनो नोंसिनिखौ नोङो मिथिखाबाय फट'खौ आंनि सिगां दोङो फट' बड' माने गेमिं हाय हेलौ अमरसो इयो हेलौ अमरसोलै मुम्बाइआव दङ इयो ऐसे क्यों मुम्बाइनिफ्राय माबा लाबोयो मिथाइ हाय माबा नोंथाङा माथो मुम्बाइआव थायो दे नोंथाङा जोंनो आपेल लाबबानो जाबाय आपेल लाबना लिरिस होनदों हाय अमर नामा मालाय होदो एमसि बड' फरकेया होनदो जायोना भिडिअआ जायो दे जायो आं स्टेटास होना होगोन र' नोंनिखौ लाखिनानै जायो हिट नुदों आङो मा होनो बिदि ब्लेक एन्ड व्हाइट ना मा होनो बिदि बानायोना बिदिखौ हिट मोनखायो माने आं ना ब्लेक स्क्रिननिखौ हिट मोनखायो आंनि इन्स्टाखौ फल' खालामना होलाय बड' जागोन दे लांफागोन लाबो बड' गेमिं जोंनि लोगोसे सिगारि बेसे दादानो दानो फैदिया खर'सो नन वाइटि आंनि नाम्बार नोंनि नाम्बारखौ हरलाय हरजायो बैयावलाय बोरै हरनांगौ आंलाय इन्स्टायाव फल' खालामनानै मेसेज खालाम इट्स मी गालि लावगिसोमोन लावगिखौ र' आं नोंनो देखायनि इन्स्टाखौ ओमफ्राय नों नायनानै फल' खालाम आरोना नो दानो फल' खालामना हो नुवाखै नोंनि नामखौ सोरबासो लोंदोंमोनलै गैया फरके गैया मा गैया जेनेबा नै आंनि इन्स्टाखौ फल' खालामना होलाय नुदोंना नुवाखैलै नों फल' खालामना होलायनानै दामाखैलै जुदिया आंना नोंनि नामखौ नुवाखैलै नुवाखै बाल दे जासाबबाय जासाबबाय दानो खालामथार सोरबा माबा लाइभ भिडिअ फैनासो फैबाय थाबायलै राकेश बड' राकेशखौ देखायलाय नो देखायनांगोन नुजायाब्रा इयो नुजायाब्रा इयो खासेयासो नुजाबाय नों आंखौ फल' खालामना हो दानो बाल आंनो दानो नोंनि नामखौ नुवाखै नों मा खालामनो सानखो लावगिबो नुवाखै सिनायबाय उल्टासो नुदो लावगिबोलै बाल जासाबबाय दे दोनफाबाय आं थाबाय थागोन र' खैजोन फैनो मा होनदो मा होनदो आब'आ बबेनि होनदो न'नि आब' बबेनि बाक्सा बोरमा खाथिनि ओइयाव खांख्राय दंमोनलायलै गैया नोंनो थांलाय जाय फैदों खनसे लाइक खालामदो I am a disco dancer. Hello guys, मा जाखो
नोंनि लोगोनि नामा मा? नोंनि लोगोनि नामा मा? दानो थांनाया माबा जुलि होनो। मा बखिनो नन इमेज फट' 4K Instagramनो Instagram आंनि Instagram फल' खालामना लावगिबो बानो फैगोन दे आंखौ सिनाय हागोन खोमा दे नोंसोरो खानाय खाथि मा होनदों बड' खोरोमसारनि बिनानाव नामालाय नों खोरोमसारनि बिनानाव आङो बड' MC बड'फोरखौ गैया दानबाय आं माखौ दानखो जेनेबा इन्स्टा दानबाय नामा नोङो नै लोगोखौ दानि सोर नायनो होनदोंमोन नोंनाबो सोरबा सोंदोंमोन दानि सोर लाइक हरलाय लाइक लाखै मावो खोनानो लाइक लासिनाव खोना हागोन बिसोरो इन्स्टाखौ दानबाय खोमा कमेन्ट हरनो देखायसमोन रायलायबाय था जोंनो सल' रायलाय न'नि मा होनदो सल' खनलायनो खोना सल' खनलायदो नन वाइटि मा सल' खननांगो सल' खननो रोङालै आं गायक नङा नुवाखै दा नुवाखै दं इखौ आंलाय बोरैथो नुदों नोंहा कमेन्टआ मा कमेन्टखौ फिसा हराखैब्रा इसोरो खामनायखौसो होनदां आं इनिखौ सल' खननायदो दे खन नोङो आं माने राजफुजि मार थांनो लुबैदों ओमफ्राय थांनो मोनाखै बेनि थाखाय दुखु जादों आं सल' खननो गोसो गैया गाइसमोन मा होनो गोसोआनो खान्थि गैया जाय नायदो कमेन्ट खालाम माबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालामना हो गासैखौनोबो जोंखौ नायबाय थानोसै कमेन्टबो खालामदो आं कमेन्ट खालामाबा नुजालालै कमेन्ट खालामा नुदो खासेया नुजाबाय थाथोंसै आंथ' नुजाखायाखै नों नुजा आं मानो दा रागा जोंगोन इमेज फट' 4K मानो कमेन्ट खालामाबा आरो आंनि इन्स्टाखौ फल' खालामना नुजानो हागोन गाइसमोन फुजायाव नोंसोरनि क'क्राझाराव थांगौमोनलै MS बड' 4K नोंसा सोर दोङो खोन्थाहरलाय MS बड' 4K लांहा गासिबो खोन्थाहरदो गासिनाबो सोंदो फिल्टार बेनो बे इसोरा सोरजिनाय महरा मा होनदो मायबा हरदो MS बड' 4K लिंक हर होनदो लिंकखौ बोरै हरनांगौ इन्स्टाग्रामनि मायाव हरनो आङो नोंनिया इन्स्टाग्राम दङ नामा हरजागोन हर मबाइल हर आंखौबो खालामना हो आरो नोंना थादो दानि आं नालै सोरबा गोसो जाबाथाय खालामबा खालामबाय खालामाबाबो गैला लिंहर नायदो आं क'क्राझार एरियायाव मार थांनो लुबैनानै थाबाय कमेन्ट खालामदो गाइसमोन मा जाखो गुड इभिनिं गासैखौबो बेनो माबा हरदो MC बड' MC सोमना फैदो आंनि चेनेलाव हरग्रोगोन आं मा होनदों हरग्रोगोन आं होनदों नों सालि नोंसालाय सोर दङ न'नि जोंहा आदा आं आइ बाबा दोङो रेनाबो थांलाय फैलाय जागासिनो नोंसा सोर दोङो खोन्थाहर हरला MC फोरखौ हरला नामा हरदो आदाया थुदो र'
हरदो आं रोङालै आंनि चेनेलाव हगारगोन आं हेगारसै सारेगामा दलथा आं मोसानो लुगैदों आं लाब्रा डेन्स जागौमोन हरदो हरगासिनो देनस जाखो मोखांखौ बेसेबा ग्लोम नुदोंलै मा खबर नोंसिनिया खोन्थाहरलाय गासैबो नोंथांमोना नायबायद' थाय कमेन्टबो हरा बिदिबा दुखु मोनो लाइक खालाम साब्रैबो दुखु मोनो सल' खनदोयनो खोनासंलाला खननो रोङा आंनि हाथाइखौ एसे गोदो गोदो नुदों बाबा मियादिर मार हाथाइ साफाखौ एमसि बड'फोरखि फट' हरबाबो जागोन फट' हरबाबो जागोननो इयाव नुगोन ना हरनाय इयाव कमेन्टआव नुगोन कमेन्टआव नुगोन थांबायनो नायदो फट' हरबाबो जागोन दे इन्सटाग्रामनि फट' हरबाबो जागोन दे लिंकखौ हरबाय दे इयावनो हरदो थांबायमोन र' फैयाखै दस' ओंखाम उखैबायलै बाल आंखो ओंखाम जाग्रोनांसिगोन लाइक खालामलै इनो एमएस बड'फोरखिया इन्सटाग्रामनि गैया माथो WhatsApp माबा YouTube कमेन्ट नागुरदो बाजै नागुरदो हर थाइगिर बाद्रुसुलिखौ गाबोनो गैया माथो जानो बादों हाननो आगन गोजौथार खोमालै थांहाना लायथां ओइखो होनदो जोङो इयाव फैबाय थागोन नोंनियाव लाइभ भिडिअ ओमफ्राय नोङो हानना लायदो बे जानायखौ खोन्थिनोसै YouTube कमेन्ट हरगोन भिडिअनि नोंनि कमेन्टआव हरदो नायबानो जाबाय सोरबा गोमसार अफिसियेल होनदो आहाम नोंमोनखाय मा जाखो एमसि बड'फोरखि एमसि एमएस आं होनफ्लाबाय थादों हरबायो ए होनदों ओंखायनोथ' भिडिअनि कमेन्ट हरबाय लाइक हरबाय गोमसार अफिसियेल थेंक इउ Done. गोमसारखो थेंक इउ Well done. सनाफोर गोमसार सनाफोर मा खबर 67. हामा सनाफोर मा खबर गोसा फरायनाय आंना हामा फुजारायनो थांदोंमोन आंना गेजेरावनो जोंथ'यो आंना सिङाव माने दुखु गोसा बुंद्राय माबायदि गोसा होनांगौ खोनाखायो इसोरो माबा गोसा लाइक खालामलाय मानोबा हामा आं फुजारायनो थांदोंमोन इनि दुखु जानानै दङ अखा हायाखै नामा सान्दुंसो दुंदो जोंनिया अखा हाया जोंनिया अखा हाया जोंनिया अखा नुलाबायदों जाबाय थानो जाबायना लोंबायबो जाबायबो मोनगोन दै लेथ्रा खालामखायो नों मानो इदि आखायसोदो खालामदो गोमसा साबोसे दङ आदा दङ बाजि दङ आं दङ लोगो दङ फिसिजों क्लाब हरदो सान्दुआ नायलाय खांख्राय नागिरदोंमोन आं खांख्रायाबो गोमाबाय गरम फन हरदों बड'न सिकिम मा होनदों निहिर बर'नि नाम्बार गैया नामा नोंसा आदानाव सोरनिहिर सिनाया खोमालै निहिर
Nihir boron. Nihir. Rakesh nama khobor. Rakesh nama Noni khobor. entian noni entian. Moजांनो. MC bodo for MS bodo for kia bungdes. Sara serba Sara deh Sara namanya bunda Sara namanya bunda. MS bodo porque masarles. Sara deh serba. Sira. My season club down. This is helpful. Six. Serba namanya bunda status banegra MS bodo for kia status banegra nih. Sinaya nilai ya ada ya. Biku sinaya ada nabi neng mansi seng naik sinaya bi. Nihir. Nang kenai sinaya. MC bodo for kia nih sorry lain deh. Siapa dengar? It's okay. Berdiri. Sorry lain. Siapa lupa? Sorry. Sorry. Dengar angin ini guyan deh. Pas nanti. Lai dong ma bakhan. Pas nanti. Kol tikung udah. Kau di cukup apa? Kol tikung nang. Tangaru. Tanga ya kol tikung udah. Ini MC bodo for. Aku apa tuh gitu apa ya? MS bodo. Porai deh. Yes. Sara tangdeng. Sorry tangdeng. Nungsur dah. Mana Aku sudah itu menberu nama apa? Mana bat hang doang bukan mana ini. Mana kita. Pistol. Tak tuh kasih. So this is helpful. Miss. Di mana Miss ada? Nyata kali. Mana di betang enggak? Nabi tuh gitu. Mama sampai tadi. Nama this message is helpful. Few messages. Ikan wai. Kai. नोंथांमोना मा खबर मासे खबर हरलासै थाजोबखो अब लोग क्या होता है देखो वो लोग ला बिजिबा बायदि आं गोमसार बिसोर लांदे गोमसार बिसोर मानोबा आंनि इन्स्टाखौ MS bodo porque Bini link oh gaya nih apa ini wow kenapa ngomong deh dengan mana megan cepetnya gendor lah aku udah bilang kan sudah bapak semua Komsar official nilai dahana tanah dormaha mennakai Gasri Bohani dahana thai dah nama gamsa official Bohani जोंखौ सोंदों ना जों बाक्सा बरमानि बरिमाखा खाथि जायो ओमफ्राय बोरै फुजा जाग्राया इ खाथि जायो खोनबासो सिनायो इसोरो फुजा जाग्रा खोनबासो Komsar official yes नोंथाङालाय अबेनि खोन्थादो जोंनिखौ सोंबाय जेब्ला नोंथांखौ मिथिबाय सोरबा मायबा दा खरना Hai Musatarle Sonit Purni wow Pakisani oh आंथ' नुफेराखैनो सनितपुर जिल्लाखौ दाबो आं नुदो सनितपुरनि मागामि नोंसोर बाक्साखौ मोजां मोनगोन ना मोना खोन्थाहरलाय कमेन्टआव गोमसार अफिस मा हरनाय जाखो औ वाव होनदोंमोन दां आं वाव नोंसोर बाक्साखौ मोजां मोनगोन ना मोना खोन्थाहरलाय सोर मोजां मोनो खोन्थाहर सोर हामा मोनो जोंनि बाक्साखौ माने मार जावो नोंसोरो मानो जावो मिथिया जावा जावानो मिथिया होनदों मामिनि बेसे थादों हाय हेलौ
हाय नै थैजोब्बाय नोंसोर थैजोब्बाय लाइक हर जाय नायदो सासेल' जोंनि बे हराखै ओइनो मोजां जावो मोजाङैनो जावो नालाय गोमसाव बिसोरना गोमसार बिसोर मोजां जायो माने माखौ मोजां जायो बाक्साया थेंक इउ मायबा एमएस दहायनि लिंक हरनाया फैयाखै माथोनो कमेन्टाव नाय नोंनि भिडिअनि कमेन्टाव ओइ सोरबा मायबा हरदो बाला माखा स्टेटास फरके एमएस नों महानिलै माबेनिलै मोजां मोनोरा माखा स्टेटास फरके एमएस नों माबेनिलै जोंखौ दानियो लाइभ भिडिअ फैदो मालाय एमएस खौसो सोंदो फैयाखैनोलै ओइ दानि जोंखौ लाइभ भिडिअ होयो मिजिया माबा नुराखै इनोमोन लाइभ भिडिअ नुरदो नायलाय रावबो नायनाङालै बाला नोंगो खोमा नायनाङाबा इयो माबा स्टेटास होयोना फरके इयो एमसि सोलांबाय थादोलै एमएस बड' फरके क'क्राझारनि हिनजावा माखा स्टेटास हिनजावा मा जाखो एमएस गोमसा अफिसार बाला माखा मारै खबरा बाला माखा माबोरै खबरा गावसोरसो रायलायसोबे बाला गोमसार क'क्राझारनि गोमसार अफिसार बाला माखा मारै खबरा मा होनदो नायलाय एमएस बड जाफिनबाय नै हारसिंनो जाफिनबाय नेट प्रब्लेम माथो जायासै नेटआ एमएस बड' नेट प्रब्लेम जागासिनो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो गोमसार अफिसारा जारावमोना समायना दिन मा गोमसार अफिसारा जारावमोना समायना दिन थेंक इउ गाइस नङा बेल' हरलै बासिनो खोनायथां आंना एमबि गैला माने आंनि इन्स्टाखौ नायनो नागिरबाय थादो ओमफ्राय मानो रोङाखै सोर इथ' कमेन्टआव हरदो ओमफ्राय मानो इनियावसो इनि भिडिअनि कमेन्ट खोन्थादोथ' इनो आं गोजां बोथोराव खाथाब नायदो सुना एमएस बड'फोरके फैयाखै इयाव आं नुजायाखै ओमफ्राय इयाव मानो खस्थ' नुबाय थाङो आंखो दे मा फैयाखै होनबाय थादों थांदों नों नायनो प्रफाइलखौ नोंगो एखे नायलि बोरैलि एमएस बड'फोरके फैयाखै नोंनि भिडिअनि कमेन्टआव हरदो कमेन्टखौ बिदिबा थाङा खोमा बेयाव हरदो नै इयाव हरदो इनो नुबायना नायलाय थांबाय नामा नायनानै सोरबा गोमसार अफिसारसो सानैबो मा दे खोन्थादो दे जादोंमोन बिदिया जुलि ओमफ्राय आं खोन्थाथ'ला उनाव मिथिगोन बड' माबा एमएस बड'फोरके बाला माखा स्टेटास फरकेयालाय बहानि बाला माखानिनो आं इन्स्टाखौ फल' खालामजाना आं नायनो
खामला बेनि गामसा गानना खामला दहाय 탔던 것 같아 그치? जोंनुनाय हाथर मायबा हरलायबायनो MC बड' MS बड'फोरके बबे सानैनि मानथो साइडनि बबे साइडनि जोंनि बाक्सा एरियानिनो बिनावनो सोंहरनाङा क्रासा दिनैलाय फैदोंमोननो MS बड' हे रायलायखासो ए क्रासालाय फैदोंमोन स्टेटास होबाय हे मानो इदि खालामखो दा हे बाहाल नोंखौसो नुदों होमबाबो आंखौ नुखायाखैलै नायनोसो फैबाय आं नायला जायाखै ओइनो माबा होनदों बड' गान गेमिं नायथ'ल नायथ'लालै आं नेट पेक गैला आंना बिदिसो जायो नायबाय था दुखु मोनगोन नायाबा लाइक खालामना हो नायाबाबो दानि फन हरदोंमोन नामा फन हरदोंमोन नोङो ओमफ्राय मा होनो बड' बड' गेमिं गेमिंआ फन हमजाया माने लाइभ फैबाथाय मायबा जाना होजोबो दानिफ्राय फन हमजाया बायो बिलास गैया मबाइल मालिक गैया दायो हरफिन जों माबाबाथाय माने बेलेन्स गैया बेनिया बेलेन्स सोना दङ ओमफ्राय जों सिमखौ बेलेगखौसो सोनानै सालायदों गोमसार अफिसियेल दे गान खनदो दसे नोंनि बुंग्राया बड' गेमिं नंगौ नामा औ बड' दा हरफिननांगोनो 10 मिनिटसो थाना नायबाय थालाय आं मबाइल दसे थुनि सार्ज होबावगोन मा खबर होननो सों MC MS बड'फोरके स' जायाखै माथो माया जायाखै जाला दे जाला जागोन खोमा लावगि दे आं खोन्थानि बारनखो नों बोदो MS एल लावगि नोङो बड' गेमिं नेट पेक सोनाबो होनबा नायबाय थागोन नेट पेक फट' हरलाय होनदो फट' हरनो फैखादो MS बड'फोरकिया ओइ बड' गेमिंआ नेट पेक सोना हरनांगोन सोना आयु बड' गेमिंआ नोंनियाव आरो मम्बे थालायनायानो फैसा गैया होमबा मालदारसो जानांगौ दा नोङो मुम्बाइनि दन LOAOUGI नैबिखौ बोदोब्रा फेसबुकआव होमबा प्रिति बर' मा होनो फ्रेन्ड माबा हरना दोन रिकुइस्ट हरना दोन आं दायो एक्सेप्ट खालामगोन प्रिति बर'बो माने फैखागोन आंखौ सिनायखागोन दे प्रिति बर' बेयावबो जाथारलाबालाय ओमफ्राय आङो हरना दोनहरसिगोन वाट्सएपफ्राव फेसबुक नायाखै आं दिनै दे खनदो मा दे खनदो खनदो मानो खनालासिनो थादो नों आरो आं नोंखौ गोसो थै आं रोङालै MS बड'फोरके इन्स्टाग्रामनि फट' नाङो इन्स्टाग्रामनि फट' दख'ना गाननाय माने दख'ना गलाब गाननाय दख'ना रेडसो रेड ओमफ्राय ब्लाउसआ ब्लेक कालार नै गेलारिनि फट' खिथाना होलै गेलारिनि खिथाना होनदोंबाबो गोदो फट' सिनायाखै जाबाय दै बिदि फैबानो नुखागोन नामा सिनाय जाखिनि नै दख'ना गलाब लिले रेड कालारसनो आरो नों माने खाथिं आरो नुबायना नुबाय दे नुबाय फेसबुकआवबो इनो
Ya tanah mah keren di. फेसबुकआवबो इनो प्रिटि बर'बो प्रिटि बर' फेसबुकआव देलाय आं एक्सेप्ट खालामखागोन दा फेसबुकआवबो माने प्रफाइला इनो नंगौलै नोंसोरनो ओइ खोबो फेसबुक एगारदों आइ थाङोब्ला दानांगो मा सेभ जाखो MS बड'फोरके आंनि चेनेलावसो हरगारगोनां माखो माने मायो आंनि चेनेलावसो हरगोन आं हगारगोन आं माने इउटुबावसो हगारगोन आं हेगार जायो खनिगा हेगार आरो मा जानिखाय बड' गेमिं सानैनिबो नाम्बार हर आंनो फेसबुकआव फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामनानै इन्स्टाग्रामाव फल' खालामना इन्स्टाग्रामखौ फल' खालामबानो मोनगोन अ आंनिखौबो नांलाया दे ओरैनोसो नां वाव तालिया माने इन्स्टाग्राम गैया नालाय फेसबुकआव नायोबा फेसबुक दंना गैया प्रिटि बर' बोनो गासिनो आङो नोंथांखौ सनितपुरनि आदा होनदों कंग्रेचुलेसन हेपि बार्थडे नो हायगासिया सल दामबाय थानाय दै खाथियाव साउन्ड लाखै बड' गेमिं इन्स्टाग्राम गैया आंना फेसबुक नाय प्रिटि बर'नो गोमसार अफिसियेल नायगासिनो नोंसोरखौनो नंगौ थेंक इउ नायनायनि थाखाय लाइकबो खालामना होबानो जाबाय खामगोना खामाखै लाइक गोमसार अफिसियेलनि आरो बाजै गैगोना गैया MS बड'फोरके ओंखायनो लिंक बिदों बड' गेमिं ओमफ्राय सासेनियालाय मा नाम सोर खासेनिया इनिया प्रिटि नै मबाइल थुबाय थानायनिया गोमसार अफिसियेल लाइकआ खनसेल' जायोबा अ माने होगोन ना होआखै सोंदो आरो आरे नेक्स्ट गेमार माखो मिनिखो गोमसार अफिसियेल आं दा होनासो थागोनलै माखोबा MS फरके फट' हरनायाबो नामा मा आं पाल्लालाय दे माथो माथो मोखांबो खोन्थिया आंखौ मोखां देखायनो माथो मोजांबो खोन्थिया इलाय खोन्थिदो इनो नायदो बालामागा स्टेटास माखो मोजां खोन्थिया आंखो र' आं एसे बेस्थ' माखौ थगायनाय होजाबाय नोंसो MS गोमसार माखो थगायाखैब्रा ना मबाइलाव खिथिबाय थादो नायलाय नोंखौ मायबा नुदो मोखांखौ थगायनाय गोमसार अफिसियेल बालामाखानै ओरैसो मा होनदो इयो नोंखौ मा होनदो माखौ थगायनाय होजाबाय नोंसो MS गोमसार माखो थगायाखैथ' न' एसे बेस्थ'थ' जुलिया मोखां खोन्थियां लासि गोमसार अफिसियेल ओइ र' इदि खालामना हेलौ गोमसार अफिसियेल मा बुंदों हो मा बुंदों मामा मा मायले
MC haya aswlfwr Ay, kepala. खिफिबाय नामा माथो मोनाम फैबायनो गोमसार सोर खिफिनो बोरै मोनामैना गोदे खिफिबालाय मोसाजानो थायो गावनो खिफिना लाना मोनामदो मायबा होनबायो मा होनदो इयो बालामा गासिनो MS हायाखै XML खौ मारै डाउनलड खालामो खोन्थालाय मारै डाउनलड खालामो खोन्थानाय सिनायलाय होबाय बिसोरो मिजिं सोर मिजिं जानाया सिदि ओइ लावगा गैया ओइ सिंग्रो फराय ओइ लावगा गैया माथो इखौलाय नुनायालाय फालतु नुदो एखौबो नुवा सिंग्रो दों बिदिसो इ खर' जानाय नायबा नायबा सोर गोमसार अफिसियेल प्रिटिया खिफि दाउदै गोमो मोनाम फैबाय थै मोसाजानो आंबो खिफियाखै मा होनो MS बड' 4K बानायोसो मा होनो बानायोसो आं बानायो माने सोरखौबा सोंदों फालतु बुजादि गोमसारा बिदि गैया आं माने मा दुखु दे आं फुजा थांनो थगायलायदों मोनसे मालाय गावसोर सोंलायदों गय जानोबो ओइ गोजोनदों नुदो खानाय मोदानि एनिक्स गेमार मा बिलाय सिनायाखै मा हरदों वाव डेन्जार हरबाय नोंथाङा मिनिनाङा बारा हाथाया गगोन मा खालामबाय थाखो नोङो मानोबा दलद थांनायखौल' हाय हेलौ हेलौ थांदो हाय हेलौ नोंगो नेक्स्ट गेमार अबेनिब्रा बाक्सा बोरिमाखानि सिनाया खोमा नोंसोरो माने इदि खामखो मायबा बाय बाय होनबाय खासिया दे बड' बाय गेमिं बाय नारसिना देखि मायबा होनबाय इदि खासिया MS बड' 4K नाम्बार हर XML फिल्ड नांगौबा मा होनदो XP फाइल XML फाइल नांगौ सोरखो होनदो ओइ बिजिखो नोङो मिथिनाय माबा गोलावलै बिदिबा कमेन्ट होनो खस्थ' जायोब्रा बोरै खालामनो मा होनदो इयो नाम्बार हर गैला इनो Bala makasitas ang sinlaya wifi selaya simlaya nih bala tas bala maka aku bunuh bala maka aku bunuh satu pun lagi nah sini kan ada ikan dokter Gana sir ba khamay tado duro tade dun buso sa dekale bede jinx dun nama ki जाबाय ना hotspot लायो गावसोरसो सिमलाया हिनजाव गैया नामा लायोब्रा ओरैनो हाय दामखौ फरायब्रा wah tunggu dek fuga foil hamle dek kasiki One gemar maga mini
जोंना गामिया माबा बरि बोरिमाखा माखा होनगासिनो दहायनिफ्रायनो मेलेमनो खर' मेलेम $55 second minute. Sabar. खोन्था जासिगोनसो Mas, dia kontak kami. माबोरै खोन्थाहरबानो जाबाय नों मायबा इनो फराय आलेक्स गोमसो नेक्स्ट गेमार मा क्लासलै सानैबो आं 8 आङो 10 बियो 11 मैदेर आङो मैदेर Asia. फार्स्ट यार्स एबारथ' मेट्रिक होगोन बेखौ दुखुयाव नोंलाय बेसेथ' नोंलाय बोरायना बोरै लाइन थांबाय कारेन्ट गैया Keren थांबा कारेन्ट गया लाइन टु गया बोहैलाङो दिनाफोरखौ आंनाव दायो गावसोर गेलेलायबाय थाबायबोला बिसोरो बिदिबा जोङो कमेन्टखौ फरायनो थान जायो आरोना एरिन गेमार क्लास 10 निया अबे स्कुलाव फरायो आलारि हाई स्कुल बोरिमाखायाव बेयो बाथौ आश्रम कलेजाव आं साना नोंनो खोन्थादों जाखाबाय लाइन फैलायबाय गोदान बोथोरजों Satu kali dulu. next gamer class 11 niya ma naam habaसो आंनि मुङा हाबा जायखौ नोंसोर दोनथ'ला माबेनिना next camera खोनागोन दे लाखै दे जागोन दे बिसोरो बायदि जागोन सल' खननांगौ नामा सल' खोनासंनो नामा next gamer आंबो माइलाय आंबो बाथौ आश्रमावनो आश्रमावनो फरायो बेसां क्लास दोङो ओइ सिग्रानि बाथौआव नामा नों बेयावथ' माबेनि रायथिं बायदो इलु बाथौ थायो नामा बेलेग बेलेग बाव नम्बरा हे नायनि वाव मा होनदो 8 क्लास 8 जेनेबा 8 माबे डिस्ट्रिक्टनि नोङो आगैया लायसिगोन नामा आगैया माबेनि नेक्स्ट गेमारा नायफिननि दे जाखो फोथाखो next gamer नुखो माबेयाव फरायो होमबा बोरैबा नामा बरि माने next gamer मा गामिनि बोरैमाखा मा गामिनि